खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गोजोनथाव रादाब, सासे बर' आइजोआ साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे आइजोनि मुङा मानगोनां मुस्रिमा प्रतिभा नन्दि नार्जारि। बिथाङा क'क्राझार जिल्लानि होनना मिथिनो मोन्दों। मैया गोदान दिल्लीयाव बे 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ बिथां मानगोनां प्रतिमा नन्दि नार्जारिनि आखायाव गथायबाय। बिथाङा बे साहित्य एकाडेमि बान्थाखौ गसाइनि गोजोन नोजोर सुंद' सल' बिजाबनि थाखाय मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं एबाराव हाग्रा बिफाननि अनगायैबो रायजोफोराबो होबथासिगोन बिटिआरनि समायना हाग्रानि बिफां लाइफांफोरखौ। खौरां मोननाय बादिब्ला मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि गासै मोन 52था गामिनि गावबुराफोरखौ लानानै हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा मोनसे गेदेर सावरायमेल जुथुमदों आरो बे सावरायमेलाव मोन 52था गामिनि रायजोफोरनो बिफां लाइफां दानफायनायफोरखौ नुयोब्ला हमना लाखिनो आरो हाग्राखौ रैखाथि होनो बिबान होदों होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे आयेन बेरेखायै ना हमनायखौबो होबथानो थाखाय रायजोफोरनो बिथोन होदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं नंखाय रां बानायग्रा मेसिनजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ हमनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों गुवाहाटि नोगोराव। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे सुबुङा लखिमपुरनिफ्राय गुवाहाटिसिम बासजों नंखाय रां बानायग्रा मेसिन लांबाय थानायखौ खौरां मोननानै गुवाहाटि पुलिस हानजाया बे बासखौ सिग्रोमनानै बे नंखाय रां बानायग्रा मेसिनखौ हमनो हादों होनना खौरां मोन्दों। बे आयेन बेरेखा खामानिनि थाखाय हमजानाय 7 सुबुंफोरनि गेजेराव सासे आइजो आरो माखासे आसामनि खौरांगिरिफोरबो दंफायो होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं सासे बर' सुबुं दाबानि बिगुमाया हमजादों। खौरां मोननाय बादिब्ला गुवाहाटिनि गरसुगाव थानाय सासे बर' सुबुंनि दाबायाव आयेन बेरेखा जौ हमनो मोननायनि थाखाय बे दाबानि बिगुमाखौ मैया पुलिसा हमदों। बे बर' सुबुंनि मुङा रितुराज बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे बिथांनि मावथि लोगो लाखादर ठाकुरियाखौबो हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जौफोरखौ आयेन बेरेखायै बायग्राफोरनो फाननो थाखाय दोनदोंमोन। बेयाव गासै 308 बथल आयेन बेरेखा जौफोरखौ हमनो मोननाय जादों होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि